आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासिबो मावथिगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बे हालामनि समाज सिबियारि आरो आथिखाल गरेस्वर फरायसालिमानि सामलाय आफादनि आफादगिरि सार महिधर बर' आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय दानि गरेस्वर नोगोर आफादनि मासिगिरि सार कृष्ण दास सोरगियारि आरो बे बिथाङा आगुनि बारग' बड' प्राइमारि टिचार एसोसिएशननि आफादगिरिमोन आरो लोगोसे बे फोरोंगुरु समाज सिबियारि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन UPPL हान्जानिबो आइजो गांखंनि दैदेनगिरि बिथां हेलेना सोरगियारि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे आं बैसोगोरा माखासे आबैमोननि बैसोनि बिथांमोनखौ नुहुरदों। आं गेदेरफोरनिसिम दुलाय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरग्रोबाय आरो उन्दैफोरनिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो आं बावहरबाय। दा दिनै बे थांगाबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव एसे सिन्था खालामनानै नायहर दिनैनिफ्राय 100 इयार्स सिगां दिनैनिफ्राय 100 बोसोर सिगां नोंसोरनि बिफानि बिबौआबो थेलाखौनो बोदोंमोन। नोंनि बिफानि बिबौआबो खामला हाजिराखौनो मावनानै जादोंमोन। दा जों बेयाव सोलायनाय लाबोनांसिगोन। दा बेवहाय सोलायनाय लाबोनो गोनांबा जोंनाव साननाय हनायफ्रा जोङो सोलायनो नांगोन। मानोना नोंनि नोम्फानि बिबौआबो जेला गाव थेला बोबाय दंमोन अब्ला गावनि फिसालाखौ बुंदोंमोन, ओइ आथिं आखाइ राबाय आंजों गाबोननिफ्राय खिन्थु खिबु उनाव थेला नारफानो नांगोन। बाजाराव थांनायाव फिसालाखौ बेबायदिनो खिबु उनाव थेला नारहोफादोंमोन। गावनि दिना थांबाय, फिसालाखौ थेला नारग्रा खालामबाय, फिसालानि उनाव फिसालायाबो थेला बोग्रा जाबाय। आरो बे बिफायाबो गावनि फिसाखौ बुंबाय, एसे देरबाय आथिं आखाइ राबाय आंनि खिबु उनाव थेला नारनांगोन। बे गथ'आबो थेलाखौनो नारबाय, देरनानै बेबो थेला बोग्रायानो जाबाय। दा होमबा जोंनियाव सोलायनाय फैनो गोनांबा नोङो सोलायनो नांगोन ना गोनाङा? जोंनि साननाय हनायखौ जों सोलायनो नांगोन ना नाङा? माबायदि साननाय हनाय? आंनि फिसाखौ आं थेला बोग्रा खालामला, आंनि फिसाखौ आं खामला हाजिरा मावग्रा खालामलिया, आंनि फिसाखौ आङो मास्टार खालामनोसै, आंनि फिसाखौ आङो प्रफेसार खालामनोसै, आंनि फिसाखौ आं साइन्टिस्ट खालामनोसै, IAS अफिसार खालामनोसै। बे सानस्रिखौ जों लानानै फैनांगोन। बै जोंनि गाज्रि सानस्रि नेगेटिभ सानस्रिखौ जों सोलायनो नांगोन। जोंनियाव जेलानाखि नेगेटिभ माने मा जानो जानाय नङा बिदिजों बे मानसिया आंखौ मानो नायबाय दङ, दायना नामालै बियो? बे नेगेटिभ सानस्रिखौ नोंना नेगेटिभ सानस्रिया बेखौ बुङो। आंबो बै गथ' आखाइ नायबाय दं, आंखौ ओरै नायबाय दङ, आंखौ मानोबा रागा जोंदों नामालै होननानै आं सानदों। बे नेगेटिभ सानस्रि, बे नेगेटिभ सानस्रिखौ जों गारनांगोन, सोलायनांगोन। आं बेखौनो बुंदों। मानोना बेवहाय जेसेबां बिमा बिफाफोर दङ, सोरबा मास्टारनि फिसायानो होन, प्रफेसारनि फिसायानो होन, सोरबा थेला खामला हाजिरा मावनानै जाग्रानि फिसायानो होन, बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो आरो बिसोर जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। दानिया जों सानदोंना सानाखै बिनि सायाव सोनारगोन। नों सानफेरदोंना सानफेराखै जे आंनि गथ'आ डक्टर जानो हायो? नों सानफेरदोंना सानफेराखै आंनि गथ'आ मेट्रिकआव 98% लाखिनो हायो? बिनि सायावसो सोनारगोन। नाथाय जोंनियाव बे सेल्फ कनफिडेन्सआ गैया, आत्मबिश्वासआ गैया। जोंनियाव बे आत्मबिश्वासआ गैया, गावनि सायाव फोथायनाया बे गैया जोंनियाव बिमा बिफानाव। जोङो सानो आंनि फिसालाया बहा जानो, आंनि गथ'आलाय बहा जानो, आं खामला हाजिरा मावग्रानि फिसालाया बहा लेखा गोरों जानो। हदाय जोंनि सानस्रिया बेबायदि। दा आं बुंदों बेखायनो बे सानस्रिखौ जालदा गारनांगोन। आत्मबिश्वास गावनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै जोङो आवगायनो नांगोन। नङाबा जोंनियाव जेबो सोलायनाय फैनाय नङा, नोंनि न'खराव जेबो चेन्ज फैनाय नङा। नोंनि न'खरा दा जेरै दं फैगौ 100 बोसोरनि उनावल' बेबायदिनो थाबाय थागोन। दा ओंखायनो नोङो बेवहाय जोङो माबा